हेलो गाइस, नोंथांमोना बोरै दङ? आंबो मोजाङैनो दङ। बेसेबा गिदिर जाबायलै कमेन्टआव लिरना हरनाय गाइस। नै दिनै न'आव ओरैबायसा माने बाथौ होनबाथ' गासैबो हारिनि मानसिफोराथ' मिथिखागोना बाथौआ मा। जों माने बिफांखौनो फुजिनाय जायो, सिजौ बिफां जायखौ बुङो। बेनिखायनो गोजाम बेराखौ सेफायनानै गोदान दिनै गायनो होननानै जों बिथां गायग्रामोनखौ लेंना लाबोनाय जाबाय। बेनिखायनो बेयावबो गोबां नियम थायो, माबोरै गायो, बेसेबां खुन्थिया नांगोन, माबायदि गायो, बेनि सोमोन्दै आं एसे मिथिहोगोन गाइस। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानाय गाइस। बिथांमोना गामिनिनो आरो गामिनि अनगायैबो सोरबाफोर लेङोबा बिथांमोना थांनाय जायो आरो माने। जाहाथे गाइस बाथ्रायानो जाहैबाय, आं सोंनाबो लाबाय नियमफोरा बोरै, माखौ बान्दो होनो, माखौ खुन्थि होनो, माखौ दावथु बिखा होनो गाइस। बिथांमोना आंनो बुजायना होदों आरो गाइस। अब्ला दसे खोनासंनाय। नियमा माबायदि आगै नै माने बै बेरा होनायाव खुन्थिखो खैदालसो नांगो आरो खामिया खैदाल? माबाया 18 जरा। 18 जरा ना? बेनिफ्राय बे खामिया जाबाय जराबा। जराबा आरो दावथु बिखायाव जराथाम। जराथाम, औ। गाइस, नोंथांमोना खोनानो खामिया मोनबायना? जाहैबाय दा बान्दोथाम ना? जोङो बिथां गुरुआ मा बुंदों बान्दोथाम माने जाहैबाय। नियम दं आरो बान्दोथाम जानला मोनला हेबखांनायनि उनाव हिसाब माने दाउथु बिखा गैयाबोला बायदि फैसिगोन बेयाव। बायदि दुंबाथाय जेबो जाहैनाय नङा आरो थारमाने। बाथौनि मुङाव जानला मोनला गायजाया। गासैबो मोनसे हिसाब थायो आरो खामिनि हिसाब, खुन्थिनि हिसाब बान्दोथाम बायदि खाखांनायनि बायदिफोरा उनाव आरो। दा फैबाय माने दाउथु बिखा। बिथां दौरिफोरा बुंनाय जादों माने खायफा खायफा मानसियादि माने लहानि खालामना लाबो सक बाजारनिफ्राय, बेफोरबायदिया जेबो खामानियाव फैया होनना बुंदों आरो। खामानियाव फैयो माने मोसौ बोरमाखौ होथेनो थाखायल' बायदियाव। नाथाय गसाइनि मुङै बा आफा आनान गसाइनि मुङै जेबो नियम गैया जाहैबाय आरो। लामनानै दोनाल' दोनफैनाय बायदि जाहैबाय, बेबायसा होनना बुंबाय आरो। लोगोसे बिथांमोना बुंदों जाय बानायग्रा मानसि, लहानि खामानि मावग्रा बिथांमोना बे लहाखौ गायै गायै बायदि बायदियै दोननानै आबग्रां जाबग्रां दोनलाबायनानै जालाय खालामो बायदि बायदि होननानै बुंदों आरो। बेनिखायनो मोनसे खोन्था हागौ माने जायफोरबायदिया माने बाथौ सिबिग्रा माने जोंहा गायग्रा मानसिबो दंखायो, जेबो गैया, जेबो उसुबिदा गैया। बिथांमोनखौ माने लेंजायो आरो। मोनसे नियम थायो, बै नियम बायदि थाङोबा बाथौ आफा आनान गसायाबो खुसि जायो आरो माने नियम बायदि थाङोबाथाय। नाथाय दिनैनि दिनाव लहानि बायदि बायदि पाक्कानि खालामनाय जादों, बेफोराव जेबो गोजोननाय थाया होनना बुंदों आरो जोंनि बाथौ गायग्रा गुरुफोरा। आरो बिथांमोनहा बुंदों जोंथ' औवा थोंसे दानबाबो लहानिसो खालामलायो। ओरैबायदि दै गोथार बायदि बायदि नियम खालामना सारनानै गोथारै खालामो बायदि बायदि होनना बुंदों आरो। लहानि खालामोबाथाय माने बोसोरै बोसोर माने माराम जायागौ माने थाबाय थायो, बेफोरसो आरो बाथ्राया। खिन्थु औवानि खालामबा बोसोरसे बा बोसोरसे बा 6 माहफोरल' थाङो आरो। बेयाव मोनसे थेवबाबो बानायनायाव नियम लागि दंखायोना, इ बोसोराव नियमाथ' जायाना? खननैयानो खालामो। गसाइया गोजोननाय थायो। लोगोसे जोंनि बाथौ हारिनि धोरोमारि मानसिफोराबो बेबायसा गायनानै थानाय माने बेबायसा खालामनाय दौरि
बिथांमोनाबो एसे गोजोननाय मोनो बेफोरबायदि खामानिया सोलिनानै थायोब्ला। नाथाय दिनै मा नुदों गोमालांनो थांगासिनो दं। दावथु बिखाया जाबाय औवानि खालामनाय बायदि माब्लाबाबो गोथार जानो हाया। गाइस नोंथांमोनाबो सानना नाय बोसोराव खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रैयालागै खालाम जेबो नङा जायफोरा सिबियो बिथांमोननो जेबो रां रुफा नाङा बिथांमोनखौ बान्दोनि एबावनो दङ लेंनानै एसे माने नियमखौ खालामबानो जायो आरो गसाइनि बायदि आरो गसाइनि हिसाबै बिथांमोना जेबो दाबि गैया सोरबाफोर लेंनोबा बिथांमोनखौ लेंफै जेबो दाबि गैया लोंनाय जानायनिबो जेबो दाबि गैया रां रुफा दाबि गैया नोंथांमोना जि हायो बेखौ होनो हाबा नोंथांमोननि गोसोआनो गोजोननाय मोनो आरो गाइस नायलांबाय थानाय अब्ला गाइस बिथांमोना नै खालाम माने नै कमप्लिट जानो थांगासिनो दं खामानिया माने एसेबां समबो लाया माने खालामनायाव गाइस नायदों बेखौ सिरिबारि ना मा होनना बुङो गाइस सिरिबारि बेसेबां नियम दं माबोरै दे अब्लालाय गाइस नायलांनाय बिनिखायनो आंनिफ्राय मोनसे बाथौ धोरोम सिबियारिफोरनिसिम मोनसे खावलायनाय गासै नोंथांमोनाबो एसे साननानै नाय हागौमानि जोंहा औवा बिफांजोंनो सोरबाफोर बाथौ दुंनो गोनां दंबा औवा बिफांजोंनो दुंनाया साबसिन गोथारसिन होननानै आंबो सानो आरो बिथांमोना बुंनाय बायदिबा पाक्कानिबो खालामनो हायो लहानिबो खालामनो हायो नाथाय लहानिखौ पाक्कानिखौ माने वाल हिसाबै दोननांगोन माने बेबायसा बिफां जिङावनो डाइरेक्ट खालामबा गसाया गोजोना होनना बुंनाय बायदि आरो गाइस भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों।